दामखौ बुङोबानो दाय जायो लोगोफोर मा बुंबावनो रायजो जेब्ला आङो बेफोरबादि माने दखनाफोरखौ आं देखायफैयो ओमफ्राय एसे खम दामावहाय हरो आरोना बे समावहाय मा खालामो जोंनि बर' हारिनि दखानदारफोरानो मा खालामो दाग्राफोरखौहाय बादा हरो आरो बिनो सि हरोबा जों नोंसिनि सिखौ लाया एरैबादि आरो मानोना बियो दाम खमावबाय रायजोफोर फाइनालि आङो सि दाग्रानिफ्राय सफैफिनबाय आरोना दायो नोंथांमोननो आङो माखासे माने जास्ट ओरैनो आं देखायथ'नोसै माने मा कालेक्सन आङो गोदान लानानै फैबावदों बेखौ आङो दसेनो गोरलैनो आं देखायनो बिनिफ्राय आङो मोजाङैहाय गोलाव भिडिअ आं देखायगोन दै नोंथांमोना मोनगोन गासैबो खम दामनि हाई रेन्जनि गासैबो रोखोमनि ड्रेस मोनगोन नेनानै थादो एसे लाबोनानै औ दे लखब गोबां कालेक्सन सफैदों नै ओमफ्राय बेवहाय नै माखासे माइदिनिबो दं दै नै माइदिनिबो दङ औ नैबेयो मिक्स पार्ट सोरनो नांगौ पार्टनि दै बिराद मोजां क्वालिटि सोरनो नांगौ दायो मोनसिगोन आङो फुरा भिडिअआवहाय आङो बेखेवनानै देखायजोबगोन ओरैबादि मोजांखा दै बेखेवनानै देखायबासो मोनथिगोन माबादि नै बेयो लेटेस्ट दा माने दासो ओंखारगोदान गोजा बेयो गासैबो आं लानानै फैबाय आरो नेट लुनानैहाय गासैखौबो नै बेयो ओरैबादि मोजांखा दै नै बेफोरो ओमफ्राय बेफोरखौ गासैबो नै बेफोरो लोगोफोर पद्मनिनिनो बेयो पद्मनि बेफोरखौ बिराद खमावनो मोनगोन नै बेफोरखौहाय 1600 गोजादै बेफोरो नै बेयो 1600 बे 1600 बे 1600 बेयो ओमफ्राय नैबेबो 1600 ओमफ्राय नै बेयो लरेसनि बियो बिराद समायना दै डिजाइना 1600नि मोनगोन ओमफ्राय बेजोंहाय एसे बेयो बांसिन एसे दामा बांसिन जागोन बेयो नै बेयो बारा नङा थेवबो 2000नि गाहाय गोजा नै बेयो ओमफ्राय नै बेयो बेफोरखौ ओरैबादि मोजांखा नै लोगोफोर मै कालारावहाय ओरैबादि लेटेस्टनो नै बेबो ओरैबादि समायना डिजाइन कालार गासैबो नै लेटेस्टनो बेखौ सोर सोंदोंमोन बै आगोलनि कालारा माने डिजाइना कालारा बेनो क्वालिटियाबो बेनो दायो बे डिजाइनखौ होलायबाय आरोना ओरैबादि मोजांखा जायानो मोनहैदों बेफोरखौ रावबो बासिनो हाया आरो ओरैबादि मोजां सफ्ट क्वालिटि पियर पद्मनि गोजाखा नै बेफोरखौ दायो मोनगोन ओमफ्राय नै पिंक कालारावहायबो ओरैबादि समायनाखा दै ओरैबादि मोजांखा बेफोरखौ गासैखौबो दायो आंनियावहाय मोनगोन ओमफ्राय अल बडि दायो हाबानि थाखाय सोरनो नांगौ बेखौहायबो मोनसिगोन नै अल बडि ओमफ्राय गुफुर बे डिजाइनखौबो मोनगोन दायो आङो दिनैहाय माने बेल' मोनबोबाय आरो माने दागासिनो दं नालाय साद्रि जायाखै खायफाना ब्लाउज जायाखै नै बेफोरबादि आरो बेखायनो बेल' आङो बेफोर मानि कालेक्सनफोरखौ मोनबोदों आरो दंबाव लोगोफोर आंनियावहाय स्टकआव सफैनानै दङ र' देखौ नायबावदो नै आरोबावनो बिराद गोबां कालेक्सन सफैनानै दंबावो दै नैबेजोंहायबो थ' बेफोरबादि बेजोंबो नै ओमफ्राय बियो नै बेफोरनि प्राइसआ गासैबो नै बियो लेटेस्ट कालेक्सन नालाय बेफोरखौ आङो दामखौ बुंथ'ला दायो मानोना दावराव दावसि दामखौ बुङोबानो दाय जायो लोगोफोर मा बुंबावनो रायजोफोर दा गावजों गाव बर' हारिजों बर' हारि बेबादि जालायनो नाङा थेवबोनो दुखु मोनबाबो आङो बुंनो बायो आरोना जाय जेरै हायो जाय जेरै मावनानै जाथों आं सानो दा आंहाबो माने बिजनेसखौ खालामनायनि मोनसे रिजन थायोना बयहाबो मोनसे रिजन थायो मावनानै जानायनि बयहाबो मोनसे थायो आरोना
आंबो बेबायदिनो मावनानै जादों नाथाय बिराद दुखुनांथाव आरोना जेब्ला आङो बेफोरबायदि माने दखनाफोरखौ देखायफैयो ओमफ्राय एसे खम दामावहाय हरो आरोना बे समावहाय मा खालामो जोंनि बर' हारिनि दखानदारफोरानो मा खालामो दाग्राफोरखौहाय बादा हरो आरो बिनो सि हरोबा जों नोंसिनि सिखौ लाया एरैबादि आरो मानोना बियो दाम खमाव हरो बे दाम खमाव हरोबा जों फाननो मुस्किल जायो बेखायनो जों नोंनि सिखौ बायनो हानाया लानो हानाय नङा नैबेफोरबादि खालामो बुंनो गोसो गैया आं नामफोरखौ रावनिबो आं बुङा आं बुंनो गोसो गैया नाथाय दुखुनांथाव आरोना बेनो बिनि थाखायनो आं दामफोरखौहाय बुङा मावनानै जाथों जाय जेरै हायो मावनानै जा आंहाबो बेबादिनो दुखु खस्थबाबो एसे एनै आङो डिउटिजों लोगोसे आङो साइड बिजनेस खालामलांगासिनो दङ नैबेफोरबादि आरो लोगोफोर नोंथांमोना फुल भिडिअ नुगोन गासैबो सिनि कालेक्सनफोरखौ आङो मोनसे मोनसे देखायजोबगोन नोंथांमोना नेनानै थादो आरो बयनिसिमबो गोजोन्थों